हेलो स्टूडेंट्स गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 4.2 एक्सारसाइज 4.2 नि फर्स्ट क्वेश्चन्स नम्बर 1 नैबे बेखौ सल्व खालामगोन सो सिगांनि भिडियोआव नोंसोरनो चैप्टार 14 नि माखासे क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामदोंमोन बेखौ नुवाखैब्ला नोंसोर नायनोब्ला नैबे खनानि आइ बटनाव थांनानै नायनो हागोन नङाब्ला बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन बेवहाय थांनानै नाय ओके सो बे मोनसे भिडियोआ जाहैबाय इंलिश मिडियामाव फरायनाय आरो बर' मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामखौ लानानै बानायनाय सो इंलिश मिडियामाव फरायनायानो जा बर' मिडियामाव फरायनाय जा बिथांमोना बे मोनसे भिडियोनि गेजेरजोंनो नायनानै माबोरै सल्व खालामनांगौ बेखौ नुनो मोनगोन ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय जुदि नोंथाङा भिडियोखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायबानो जाबाय ओके दानला दानसि नायबा बुजिनाय नङा सो जागायनोसै सो गिबियावनो बर'निखौ आं फरायग्रोनि नाय सानजागिरि बिजिरनायजों गाहायनि जौगानाय समानथायफोरनि रोदाफोरखौ दिहुननांगौ जों माखौ दिहुननांगौनो रोदा दिहुननांगौ ओके जौगानाय समानथायफोरनि रोदाखौ दिहुननांगौ आरो रोदाया मा बुस्थु आरो जौगानाय समानथाया मा बुस्थु मा जिनिस आं बे गासैखौबो नोंसोरनो सिगांनि भिडियोआव फोरोंखांजोब्बाय सोंनाय बिदां 4.1 आव दै एक्सारसाइज 4.1 आव बेखौ नायब्लानो बे भिडियोफोरखौ नायब्लानो नोंसोर बुजिजोबगोन आरो नोंसोर बेफोरखौ नुवाखैब्ला बेफोरखौ आं भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव होना दोनखादों नायबानो जाबाय होमबा जों मा दिहुननांगौ रोदाफोरखौ दिहुननांगौ मा आदबजों जौगानाय समानथायफोरनि रोदाखौ दिहुननांगौ मा आदबजों सानजाबगिरि बिजिरनायजों सो इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ नाय सो फाइंड द रुट्स अफ द फलोइंग quadratic equations by factorization so we have to find the roots okay of quadratic equations by what method by factorization method okay so मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिगा नोंसोरो always remember that जोंहा रुट्सखौ दिहुननो थाखाय रोदाखौ दिहुननो थाखाय मोनथाम मेथड दङ बे मोनथाम मेथडनि मादाव दा गिबियावनो 4.2 आव मा मेथडखौ बाहायगोन फैक्टराइजेशन माने सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ बाहायगोन आं ओके सो सानजाबगिरि बिजिरनाय बा फैक्टराइजेशन मेथडजों जेब्ला जोंखौ रुट्स दिहुननो होयो अब्ला जोंहा माखासे स्टेप्सफोरखौ जों फलो खालामनो गोनां जायो माखासे नेमखान्थिफोरखौ जों मानिना सोलिनो गोनां जायो फार्स्ट गिबि माबायानो जाबाय नाय बेवहाय एक्स स्क्वेरजों थाफानाया सोर बेखौ नाय नोजोर हो इउ अबजार्भ द क'फिशिएन्ट अफ एक्स स्क्वेर ओके एक्स स्क्वेरजों मा क'फिशिएन्ट दङ एक्स स्क्वेरजों थाफानाया सोर नोंसोर साननो हागौ बेयावलाय माथो जेबोआनो गैयालै बाव दङ माबा मोनसे दङ मा दङ जेबो गैया माने बाव 1 दङ एक्स स्क्वेरजों 1 दंबायो जों बेखौ लिराखै एक्सजों थाफानाया मा 3 बेनिफ्राय हारसिं थानाय माने एक्सजोंबो गैया एक्स स्क्वेरजोंबो गैया बियो हारसिं थानायखौ नोजोर हो हारसिं थानायासो 10 बेखौ नायनांगोन जोङो होमबा नाय एक्स स्क्वेरजों थाफानायखौथ' जों मिथिखाबाय नङा होमबा एक्स स्क्वेरजों थाफानाया सोर 1 क'फिशिएन्ट इज वाट 1 क'फिशिएन्ट अफ एक्स स्क्वेर इज 1 दानिया हारसिं थानाया सोर 10 बिसोर मोननैजों मा खालामनांगौ सानजाबनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ फर्स्ट स्टेप दैट इज द फर्स्ट स्टेप 1 into 10 बेसेबां जायो 10 नङा होमबा बे जाबाय फर्स्ट स्टेप ओके दैट इज फर्स्ट स्टेप व्हाट इज द फर्स्ट स्टेप क'फिशिएन्ट अफ एक्स स्क्वेरजों हारसिं थानायजों मा खालाम माल्टिप्लाइ खालाम सानजाब देन सेकेन्ड स्टेपआ जाहैबाय मा एक्सजों थाफानाया सोर नाय एक्सजों थाफानाया सोर क'फिशिएन्ट अफ एक्स इज वाट 3 क'फिशिएन्ट अफ एक्स इज वाट 3 नङा होमबा बुजिबाय नङा होमबा बे मोननै स्टेप दै बेखौ गोसोआव लाखि दानिया थार्ड स्टेप व्हाट इज द थार्ड स्टेप आं स्टेप बाय स्टेप फोरोंलांगोन नोंसोरखौ मोजां नाय भिडियोखौ होमबानो बुजिखागोन नोंसोर बेलेगनि दस्रा भिडियोखौ नायलायनो गोनांथि जानाय नङा नोंसोरो नाय थार्ड स्टेपआनो जाहैबाय नोङो मा मोन्दोंमोन 10 मोन्दोंमोन नङा होमबा 10 दा नोंहा मा खालामनांगौ ओरैबायदि मोननै जिनिस नागिरनांगौ ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरनांगौ माने अनजिमा नागिरनांगौ जायखौ जों माल्टिप्लाइ खालामोब्ला मा मोनो सानजाबोब्ला जों मा मोनगोन नैबे दहायनि सानजाबना मोननाय माल्टिप्लाइ खालामना मोननायखौ मोनगोन बेनिफ्राय प्लास बा माइनास खालामोब्ला जों मा मोननांगोन 3 मोननांगोन बुजिबाय नङा होमबा जेनेबा एग्जाम्पल हिसाबै नैबायदि ओरैबायदि बे मोनसे पेन नङा होमबा बे पेननि बियो मा सफा नङा होमबा बिनि मोनसे मुख्रा बियो बेखौ आं जुदि बाव सोयोब्ला मा जायो बिसोर मोननैजों मोनसे मिलायलायो कम्बिनेसन जायो नङा होमबा मोनसे पुरा कमप्लिट मोनसे मा जायो कलम जायो रेबगन जायो थिग बिदिनो जोङो मा खालामनांगौ मोननै जिनिस नागिरनांगौ जायखौ जोङो माल्टिप्लाइ खालामबा जोंहा मा जायो 10 बेनिफ्राय सानजाबोब्ला 10 मोननांगोन खिन्थु बे मोननै अनजिमाखौनो दानख'योब्ला बा प्लास खालामोब्ला बा माइनास खालामोब्ला मा मोननांगोन 3 मोननांगोन होमब्ला जों मिथियो 5 into 2 बेसेबां जायो 10 नङा होमबा 5 into 2 10 5निफ्राय नों 2 खौ माइनास खालामलाय दानख'लाय बेसेबां मोनो 3 मोनो नङा होमबा नोंहाथ' नै गोबां नाम्बार दङ 10 into 1 10 5 into 2 10 नङा होमबा नाथाय
10 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा नों 3 मोननाय नङा ओंखायनो जों बे मोननैखौ लानो हानाय नङा माने 10 आरो 1 खौ लानो हानाय नङा जेरै आं बेवहाय नैबे पेनजों नैबेखौल'सो लानो हागोन जों बेलेगनि सफाखौ लानो हानाय नङा बे बेलेग सफाखौ लायोबा बे बेवहाय मा जानाय नङा ग्रोब अरनाय नङा थिग बेबायदिनो आरो बेवहाय आं मा खालामनांगोन 5 आरो माखौ लानांगोन 2 खौ लानांगोन अके स' आइ मास्ट टेक 5 and 2 अके स' दानिया नोजोर होदो बाव इमप्लाइसो एक्स स्कुवेरखौ एक्स स्कुवेरखौनो लिर माइनासआ माइनास माइनास दं नङा होमबा नैबे 3नि जायगायाव नों दानिया नैबेखौ लिरलाय 5 माइनास 2 खौ लिर बेनिफ्राय मा दङमोन बेजों लोगोसे एक्स माइनासआ माइनास 10आ 10 जेबो गोरा गैया अयथासार गोरलै स' भेरि इजि दानिया नों मा खालाम ब्रेकेट बोखार बा ब्रेकेट बोखारालासिनो बे एक्सखौ बे ब्रेकेटनि सिङाव लां ब्रेकेटनि सिङाव लांबा मा जागोन एक्सजों 5जों 5x जागोन एक्सजों 2जों 2x जागोन माने माल्टिप्लाइ जानानै बिदि जाबाय नोंसोरथ' माल्टिप्लाइखौ रोंखायो सानजाबनायखौ रोंखायो आरो सानजाबनायखौ रोङाबा नोंसोरो दा क्लास 10आव फरायनो समायाखै दासो क्लास 8आव फरायनो समायदों होननानै सानना लाजायो होमबा नायदो नों ब्रेकेटखौ बोखारना हो ब्रेकेटखौ बोखारबा मा जायो ब्रेकेटनि बाहेरायाव थानाय सिनजों ब्रेकेटनि सिङाव थानाय सिनजों माने साइनजों रिएक्सन जायो अके रिएक्सन जेरैहाय मोनसे जोङो मा खालामो मोनसे खोबना दोननाय बुस्थुखौ जोङो बोखारबा मा जायो बे खोबना दोननाय बुस्थुआ बोखारनाय लोगो लोगो मा जायो मोनसे बेलेग अबस्थायाव कन्डिसनाव सोलायो थिग बिदिनो बेबो बा माइनासजों नैबे प्लास जेबो गैया माने बे प्लासजों माइनासजों मा जागोन बे माइनास बे प्लास मा जायो बे प्लास बे माइनास प्लासजों माइनासजों मा जायो जेब्ला प्लासजों माइनासजों माल्टिप्लाइ जालायलायो अब्ला सिना मा जायो माइनास जायो माइनास 5xआ 5xआनो जाबाय नैबे माइनास बे माइनास मा जासिगोन प्लास माइनास 10आ माइनास 10 इकुवेल टु 0 0 अके स' आइ थिंक इट इज क्लियार स' राइट दानिया नों मा खालामदो नै बिसोर सानैजों दै बिसोर मोननैजों कमन लानांगौ कमन लानायखौ बुजियो नङा होमबा माने कालेक्सन खालामनांगौ जों अके कालेक्सन खालामनाय बायदि आरो होमबा बेयाव एक्सआ मोनबेसे दं मोननै दं हियार इज 2x बाव मोननै एक्स दङ होनना सानना ला बाव एक्सआ मोनबेसे दं अनलि 1 मोननै आरो मोनसेनिफ्राय मोनसे एक्स बाहेरायाव ला बुजिदोंना बेखौनो कमन लानाय होनना बुङो होमबा बावहाय मोनसे एक्स दं बावहाय एक्स मोननै दं मोननै आरो मोनसे खमसिनखौ कमन ला टेक द लिस्ट अके ओमफ्राय बाव 5 दं बाव 5 गैया कमन लानो हाला जोङो होमबा बावहाय मा थाबावगोन मोनसे एक्स थाबावगोन जोंहा बे एक्सआ बाहेरायाव थांखाबाय बाव 5ल' थासिगोन माब्रै बिदि बुंखो बियो साननो हागौ नोंसोर नाय ब्रेकेटखौ बोखारबा मा जायो माल्टिप्लाइ जायो सानजाब जायो एक्सजों एक्स सानजाब जाबा बेसेबां जायो एक्स स्कुवेर मोनो एक्सजों 5जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनो 5x मोनो बुजिबाय बाव मा सिन दङ प्लासखौ प्लास हो दानिया नै बिसोर सानैजोंलाय मा कमन लानो हागोन कमन लानो हानाय माने मा बेयावबो थानाय जानांगोन बावबो थानाय जानांगोन बे जिनिसा होमबासो जों बेखौ कमन लानो हायो आन्डारस्टुड स' नाय बावहाय 2 दं बाव 10 दं 2आ 10खौ डिभाइड खालामनो हायो माने राननो हायो ओंखायनो जों 2खौ कमन लानो हागोन बाव एक्स दं बाव एक्स गैया एक्सखौ कमन लानो हाया नैबाव मा एक्स बावहाय मा फैगोन नैबे एक्स माइनास 5 मोन ना बे बावनो फैफिनखागोन नाय नों मानो बिदि फैफिनगोन नै 2 जों एक्सजों माल्टिप्लाइ खालाम 2x मोनगोन नोङो 2 जों 5जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन नोङो 10 मोनगोन बुजिबाय बेयाव x माइनास 5 मोनदोंमोन ना ब्रेकेटनि सिङाव बेयावनो फैफिनखायो गोसोआव लाखि दे होमबा बेयावबो x माइनास 5 दं बावबो x माइनास 5 दं बे जिनिसा बेयावबो दंखौ जों मा खालामनो हायो कमन लानो हायो जेरैहाय बावबो x दं जों बाहेरायाव कमन लादोंमोन ना थिग बिदिनो जों मा कमन लासिगोन x माइनास 5 कमन लासिगोन होमबा मा थादोंमोन बाहेर x माइनास 5जों मा दंदेरोमोन x बेखौ सिङाव लिरदो आरो x माइनास 5जों मा दंदेरोमोन 2 प्लास 2 बेखौ बाहेरायाव सिङाव लिरदो होमबानो जाबायना बुजिबाय दानिया मा फोरमायदों बियो x माइनास 5 x प्लास 2 इकुवेल टु 0 मा फोरमायदों x माइनास 5 इनटु x प्लास 2 इकुवेल टु मा फोरमायदों बियो 0 फोरमायदों माने नै बिदि फोरमायदों बेखौ आं हमना लाबाय a बेखौ मा हमना लाबाय आं b a जों b जों माल्टिप्लाइ खालामोब्ला सानजाबोब्ला जों मा मोनो 0 मोनो होमबा जोङो a खौल' लाखिबा मा जागोन बे b आदि माल्टिप्लाइ जाना दंमोन ना a जों बेयो बैथिं लांबा मा जागोन नै बिदि जाहैगोन डिभाइडर जाहैगोन बे डिभिजर जाहैगोन बे रानग्रा जाहैगोन होमबा रानबा जों मा मोनो 0 आरो नों माबो खालामनो हायो b खौबो लाखिनो हायो b खौ लाखियोब्ला नोंहा a खौ बैथिं लांदो होमबा मा जागोन b इकुवेल टु 0 होमबा नों a जोंबो 0 लिरनो हायो b जोंबो मा लिरनो हायो 0 लिरनो हायो जुदि मोननै जिनिसा माल्टिप्लाइ जाना दंब्ला सानजाब जाना दंब्ला नों बेजोंबो इकुवेल टु 0 लिरनो हायो b जोंबो इकुवेल टु 0 लिरनो हायो क्लियार ओंखायनो जों बेजोंबो इकुवेल टु 0 लिरनो हागोन बेजोंबो इकुवेल टु 0 लिरनो हागोन देयरफर आइदार x माइनास 5 इकुवेल टु 0 अर नङाब्ला बर' मिडियामना नङाब्ला लिर इंलिश मिडियामना अर लिरबानो जाबाय
x प्लस 2 इक्वल टू जों मा लिरनो हागोन 0 बेजों खनसे 0 नङाब्ला बेजों खनसे 0 आइदार x माइनास 5 इक्वल टू 0 और x प्लस 2 इक्वल टू जों मा लिरनो हागोन 0 लिरनो हागोन बेखौ नाय a into b इक्वल टू 0 बा जों मा लिरनो हायो a इक्वल टू 0 नङाब्ला b इक्वल टू 0 होमबा 5 खौ बैथिं बारहोबा मा जागोन सिना सोलायसिगोन बियो प्लस 5 थिग बिदिनो b खौ बैथिं बारहोबा मा जासिगोन बियो माइनास 2 स' जों x नि मोननै भेलु मोनहैबाय मोनसे 5 आरो मोनसेया माइनास 2 प्लस 2 आ बिथिं थांनानै माइनास 2 जाहैबाय अके बिथिं रावबो गैयामोन प्लस 2 आ जायगा लाहैबाय जायगा लाहैनानै मा जाखो माइनास स' जोङो जि x आरो x नि मोननै मान मोनबाय मोनसेया 5 आरो मोनसेया माइनास 2 we have finally obtained two values of x one is 5 and one is minus 2 बे मोननैयानो मा नैबे x स्क्वायर माइनास 3x माइनास 10 इक्वल टू 0 नि दिहुननो गोनां मोनसे मोननै रोदा okay these two values of x are the roots of this quadratic equation x square minus 3x minus 10 equal to 0 so you can write now मा लिरनो हासिगोन therefore रोदाया इंग्लिश बिदामना लिरबानो जाबाय therefore roots are okay roots are what 5 and 2 clear बेबायदि जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै ओंखाम जानायाव दै लोंनायासो गोरासिन जों बेखौ नैबे नाम्बार 2 खौ आं नेक्स्ट भिडिअ बानायगोन भिडिअआ गोलावद्राय जायो स' बेनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नांगौ जानाय मानसिफोरनो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो मोनसे मबाइलनि गेजेरजोंनो मोनसे कम्पिउटारनि गेजेरजोंनो बे भिडिअखौ नायनानै मोजाङै सोलोंना लानो हायो अके स' थेंक इउ गाइस नायनायनि थाखाय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन गोजोन्थों